खुलुमबाय बयनिसिमबो बेलासि मुगानि साफ्रोमनिसिमबो अननाय बावहरनाय थाबाय। दानिया आंगो लोगोफोर आंनि भिडिअखौ प्रेमजित नार्जारी इउटुब चेनेल भिडिअखौहाय नायाखैब्ला अननानैहाय नायदो लोगोफोर, ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो। ओमफ्राय मैयाहाय मोनसे भिडिअ नुदों जाहैबाय फानि भिडिअ, जोबोद मिनिथाव आरो लाजिथाव आरोखि। जोबोद मिनिथाव आरो लाजिथाव फानि जादों आरोखि मैयानि भिडिअ आं नुनाय भिडिअआ। माने नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ बे भिडिअखौहाय। मैया भिडिअ इउटुबनि गेजेरजों जि माने मोनसे भिडिअआ भाइराल जादोंमोन, बे भिडिअखौहाय नोंथांमोना आदा बाजै बाबु नानिमोना आदै मादैमोना नुखाबाय जानांगौ आरोखि। बे भिडिअखौहाय ओरैबायदि इउटुब चेनेलावहाय ओरैबायदि भाइराल जादों। इउटुब चेनेलावहाय नुनानै जायफ्रा नायबाय, ओमफ्राय फेसबुक पेजावहायबो नायबाय, नुबाय जानांगौ नोंथांमोना। जोबोद लाजिथावथाव आरोखि, लाजिथावथावबो बर'नि गेजेराव आरो बेबायदिनो मिनिथावथावबो। बेनो जादों जाहैबाय प्रमद बर' एग्जिकिउटिभ मेम्बार। बिथाङा क'क्राझार दुरेन्ट बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट खेलायावहाय बेबायदिनो एसे पार्टिसिपेट जादोंमोन आरोखि ना, एसे पार्टिसिपेट जादोंमोन आरोखि। ओमफ्राय बेवहाय सासे बेबायदिनो इन्ट्रडाक्सन होग्रा सासे आइजोआ इन्ट्रडाक्सनखौ होबाय। इन्ट्रडाक्सन होनायजों लोगोसे बेबायदिनो आर'नाइ माने कालसार, बर'नि कालसार हिसाबैहाय माने सासे आलासि जानायखाय माने रेसपेक्ट होनो बेबायदिनो सासे आइजोआ बेबायदिनो इन्ट्रडाक्सन होदोंमोन आरो सिनायथि होदोंमोन आरो सासे आर्मि बेक्तिखौहाय बे फुटबल मेचआवहाय बेबायदिनो पार्टिसिपेट जानायखाय। ओमफ्रायो जाय दिनैहाय एग्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांखौहाय आर'नाइ सोनो होननानैहाय बिथोन होदोंमोन आरो सासे चिफ जानायखाय। नाथाय आर्मिनो सोआलासेनो गावसो आराम गोदोनायावहाय सोना लाबाय आरोखि। ओरैबादि लाजिथावथाव सासे चिफ जालायनानैहाय ओरैबादि मिनिथावथाव फानि, ओरैबादि जाम्बा नुखादों आरोखि। बेवहायथ' माने गेदेर गोलै मुलुगनाङै साफ्रोमबो मानसियानो ओरैबायदि चेनेलाव फैबाय होनबाथाय आरो माथोबाव साफ्रोमबो मानसियानो नुयो आरोखि। सासे बिटिआरनि चिफ जालायनानैहाय ओरैबायदि माब्रै जाखो बेखौ हमदांनो हायै आरो मिथियै, ओरैबायदि लाजिथावथाव आरोखि बर'नि गेजेरावहाय सासे चिफ जालायनानैहाय बेबायदिनो मिनिथावथाव लाजिथावथाव बेबायदि मालायनो सोनो नालागे आर'नाइखौहाय गावसो सोना लानाया। मालाबाबो बेबायदि नुफेराखै आरोखि गुबुनावहायबो। नायदो नै खुदियाफ्रा ओरैबायदि मावलांबाय नै फाग्लानो। जेरावबो आफादफ्राव बेबायदि नुफेराखै आरोखि। माने आलासि सिनायथि होग्राया बेबायदिनो सासे गेदेरमा मानसिनोसो माने सासे लिंहरजानाय मानसिखौहाय बेबायदिनो आलासि हिसाबैहाय बरायो आरोखि आर'नाइ होनानैहाय। गोदोनायावहाय आर'नाइ होनानैसो बरायनो होननानैहाय वेलकाम खालामनो होननानैहाय सासे गेदेर मानसिनोसो आर'नाइखौहाय आखाइयावहाय होयो गानहोनो होननानैहाय। नाथाय माने गुबुननो गानहोआलासेनो, बे आर्मिनो गानहोआलासेनो गावसो सोना लानाया बे मोनसे बिराद लाजिथावथाव बेबायदिनो मिनिथावथाव ओरैबायदि जादों आरोखि। बिदि जादों बर'नि गेजेराव एथ' बेबायदि लाजिसिं जायोब्ला मा होनबावनो। सासे चिफ जानानैहाय साननो हायासैब्ला गावखौहाय माने ओरैबायदि
बेनिखायनो आङो बे भिडिअखौहाय नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों आरोखि। अन्नानैहाय नायदो लोगोफोर आंनि बे चेनेलखौहाय। आरो ओमफ्राय मोनसे लाइक खालामना होदो आरो बेबायदिनो साबस्क्राइब खालामना होदो आरोखि लोगोफोर, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो। ओमफ्राय मोनसे जाहैबाय भारत हादराव मोनसे वान नेसन वान कार्ड जासिगोन, वान इउनिफर्म सिभिल कड जासिगोन आरोखि। मोनसे गासैबो धोरोमानो जाहैबाय मोनसेल' नेम जासिगोन आरोखि। ख्रिस्टानब्लाबो हिन्दुब्लाबो मुस्लिमब्लाबो बेबायदि माने आयेन लाबोनो नागिरदों आरोखि इन्डियानि माखासे सानथौगिरि गेदेरमा मानसिफोरा। बेनिखायनो फैदो लोगोफोर, जायखिजाया माने जोङो माने पाब्लिक हिसाबैहाय जोङो गसंनानै थानांसिगोन आरोखि। हामबायसै, थेंक इउ।